गुबुन समाव मिटिं खालामनायजों लोगोसे दिनै 1 नं हासरानि जि सुपा बे सुपायाव मिटिं खालामफैनानै गोजोननाय मोननायखौ आं नोंथांमोननो फोरमायबाय। मानो होनोबाथाय बेयाव साथामसोल' गुबुन आफादनि भट होग्रा दंमोननो, बिथांमोना दिनै जोंजों जइन जाबाय। आरो बे जइन जाखांनायनि उनाव जों नुनो मोनो जे 1 नं हासरा गामिनि गासैबो सोद्रोमा बिथांमोना बा न'खरनि गासैबो दैदेनगिरि बिथांमोना जोंजों UPPL आव भट होजोबसिगोन होननानै बिथांमोना आंनो खोथा होदो। आं आसा खालामो बिथांमोननि जिखिनि प्रतिश्रुति, बिथांमोननि जिखिनि रादाय, बे रादाया मोगथां महर मोनगोन आरो बिथांमोननि जिखिनि साननाय हनाय बेखौ जों फिन खेबसेबाव नैथि खेबनि थाखाय सरकार खालामनानै मानगोनां प्रमद बर'नि जिखिनि साननाय हनाय आरो रायजोनि जिखिनि साननाय हनाय आरो जिखिनि हेफाजाब, बे हेफाजाबजों लानानै जों बिथांमोननि आंखालफोरखौ मोनसेनि उनाव मोनसे लासै लासै सुफुंलांनो हागोन होननानै आंहा फोथायनाय दं। देग्लाय नैबे बिसायख'थियाव कक्लाबारि समस्तियाव BPF आरो BJPनि जिखिनि हाल-साल बा हालोद, बे हालोदा थारैनो बिथांमोननि सायाव सोनारगोन। नाथाय आं दिनै नुनो मोन्दों, आंनिफ्राय बिजिरनायावबा बिथांमोना बांसिन मिथिगोनबाबो आंनि नोजोरजों बिथांमोनखौ नुनो मोन्दों। दिनै कक्लाबारि समस्तियाव सिगांनिफ्रायनो आरो दिनैसिमबो कुनु BPFआ बेवहाय देरहाफेरनो हायाखै आरो देरहानायबो नङा देग्लायबो। आरो देग्लाय बोसोराव BJPआ गोदानहाय कक्लाबारि समस्तियाव बिथांमोना गेलेदो आरो BJPआ गोदान हिसाबै बिथांमोननि जिखिनि बिसादिफोर, माबा हानि दालाल, माबा खैलानि दालाल, माबा गुलि नांजालायनाय बायदिसिना माबा माबि जों खोनाबाय थानो मोन्दों निउस मिडियायाव। ओंखायनो आं सानो नैबे कक्लाबारि समस्तियाव BJPनि हालोदाबो मोजां नङा आरो BPFनि हालोदाबो मोजां नङा। बिथांमोननि दैदेनगिरि, BPFनि दैदेनगिरि आरो BJPनि दैदेनगिरिफ्रा आंजों गोबां समाव सानफ्रोमबो प्राय रायलायबाय थादों जे बिथांमोननि इसिङारि जिखिनि जेंना, नङा होमबा, बै इसिङारि जेंनाया सानफ्रोमबो बायदिसिना मोनाबाथाय नांलाय खमलाय गावजों गाव बायदिसिना बिजाथिजों बायदिसिना जाबाय थादों होननानै आं खोनादों। आरो लोगोसे आं सानो जे नैबे समाव नैबे हालोदा खम समनि गेजेरावनो प्रकाक जानायनि गेजेरजों बांसिन BJPनि आरो बांसिन BPFनि भटारफोरा जोंजों बे नैबे कक्लाबारि समस्तियाव UPPLखौनो मदद होगोन होननानै आंहा फोथायनाय दं। रावखौबो होस्रायाखै। नाथाय थांनाय 2016 मायथाइयाव BPFनि सरकाराव थानाय समाव BPFआ कक्लाबारि समस्तिनि बेदबारि हालाम, दैहिरा हालाम, माजरमाखा, लन्थिबारि ओनसोलखैजा, बरगाव ओनसोलखैजा बिथांमोना उच्चेद खालामफैदो। दा बिनिफ्राय नोंथांमोना स्पष्ट जानाया दरखार दं जे नैबे 5 बोसोरनि गेजेराव प्रमद बर' बिथाङा रावखौबो उच्चेद खालामाखै। नाथाय थांनाय सरकारनि समाव हाग्रामा महिलारिया 2016 मायथाइयाव जोंनि कक्लाबारि समस्तियाव बै हाग्रा ओनसोलफोरखौ उच्चेद खालामदो आरो फारसेथिं BJP सरकार फैयोबाबो, नङा होमबा, BJPआ ट्राइबेल बेलेन्स ब्लकखौ बायदिसिना बुंदो, 6 सिडुलनि बाथ्राखौ बुंदो, VCDCनि बाथ्राखौ बुंदो आरो लोगोसे बिथांमोना सरकाराव फैयोबाथाय, BJPआ सरकाराव फैबाथाय आरो उच्चेद खालामगोन होनदो। अब्ला रायजो राजाफ्रा स्पष्ट बुजि मोननाया दरखार दं जे UPPLआल' मोनसेल' राजखान्थि हान्जा जाय हान्जाया दासिमबो उच्चेद खालामाखै आरो सिगां समनि नोजोरखौ नायोबा BPF आरो BJPआ उच्चेद खालामदो। बेखौ रायजोफ्रा बुजिनाया दरखार दं होननानै आं सानो। आरो BPFआ UPPLनि गारिखौ बुख्रुबनाया देग्लायनि इलेक्सननि बाथ्रा नङा होमबा। थांनाय गोलाव समनिफ्रायनो बिथांमोना नैबे इलेक्सन समाव बा बिसायख'थि समाव गाज्रि जिखिनि परिस्थिति, बे परिस्थितिखौ खालामबोबाय थादों। नोंथांमोना 2020 मायथाइनि इलेक्सनखौ नायहरनो हायो, 2015 मायथाइनि काउन्सिलनि इलेक्सनखौ नायनो हायो, 2014 मायथाइनि MPनि काउन्सिलखौ नायनो हायो, MPनि इलेक्सनखौ नोंथांमोना नायनो हायो। मोनफ्रोमबो इलेक्सनाव बिथांमोना गावसिनि अपोजिसनाव थानाय दोलोफोरनि सुबुंफोरखौ आरो गारि गुराफोरखौ बिथांमोना एटाक खालामदो आरो देग्लायबो उदालगुरि आरो क'क्राझाराव खालामनायखौ जों नुनो मोनो। आं आसा खालामो फैबाय थानाय समफोराव बिथांमोननि दैदेनगिरिफोरा, लिडारफोरा बिथांमोनखौ बुजायनानै दोनगोन आरो जोंनि नैबे कक्लाबारि समस्तियाव जाहाथे बेफोरबायदि जेबो जालाया बेखौ आं बयनियावबो मोनफ्रोमबो दोलोनियाव आर'ज खालामनायजों लोगोसे आं प्रकाकनखौबो आर'ज खालामनो लुगैदों जे जाहाथे फैबाय थानाय समफोराव नैबे दुङाव थासारिखौ जाहाथे लाबोआ।